खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुम मासबाद बियाब लाइमोन आफादनि खुंगा 25थि सावरायमेला थांनाय 25 डिसेम्बर 2020 खालाराव 1 नं नाहरसार गामिनि बानजायनायाव जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिया फिरफिला बिरहोनाय गोथैसि बावनायजों जुरिनानै बेलासे गेवलां मेल एबा गेवलां सावरायमेला जागायो। गेवलां सावरायमेलखौ बेखेवनानै होदोंमोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि रितुल दैमारि बिथाङा। बेखेवनाय बिबुंथियाव बिथाङा बुङो। आथिं बिजौनिफ्राय खर' बिजौहालागै नायग्रा मानसि थायो। मा गानना हायदों, मा थादों, माबायदि देलायदों, मादों एखेबारे नायखाजोबो। होमबाना मा खालामखो बिनि इसोरखौ गाबज्रिनायनि जानाखि स्पिरिट जानाखि गोसो बोहोनाय बे बुस्थुखौ खंग खालामना होबाय नङा होमबा? बेबायदि जायो। बेखायनो आलासिफोर बुंबाय थानाय बा मोन्थोर रायसनबाय थानाय टाइमफ्राव सिगांथिं थांनानै थुखैहैनाय बावहैनाय बेखौनो दोनथ'नानै दोननांगौ जाहाथे आरजनि डिसिप्लिनखौ धुनिया खालामनानै होनांगौ। दा बेफोरखौ जोंफोर लाइमोनफोरा सोलोंनांगोन। बेनिफ्राय लाइमोनफोरनि सेमिनार हिसाबै फंनैसो माखासे बुंलांनो सानबावदों। जोंफोर लाइमोनफोरा 1 नम्बर जोंनि जिबनखौ साननो रोंनांगोन। मिथिबायना? नैबे जोंनि जिबना साधारन जिबन नङा, बिराद मैल्यबान जिबन। खोनादोंना लाइमोनफ्रा? जोंनि नैबे जिबना साधारन नङा, बिराद मैल्यबान जिबन। बे मैल्यबान जिबनखौ लोगोसेनो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एबा गाहाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गेस्ट लेक्सारार डक्टर प्रफुल्ल बसुमतारी बिथाङा गावनो होखानाय गुन गोनां सोलोंथाइ आरो बाथौ धोरोमारि लाइमोनफोरनि नोजोर बेनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बिथाङा बुङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बे गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारिया एसे जोबनानै थांनाय बायदि जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दोनथ'नाय बायदि जाबाय। किन्तु बयबो सिमान लानांगोन दि, बेखौ मिथिनांगोन दि गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारिया बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम, बोसोरब्रै, बोसोरबायाव जोबनो नाङा। नंगौना नङा? गुन गोनां सोलोंथाइया मा बोसोरबानि थाखायल' नामा? जोंनि उन जोलैनि थाखायलाय नांगौना नाङा? नांगोन नङा होमबा? जों दा गुन गोनां सोलोंथाइ होननानै बायदि हाबाफारि बायदि प्रग्रामफोराव मुंख'बाय थायोबा, बुंबाय थायोबानो गुन गोनां सोलोंथाइया जागोन बेबायदि नङा। बेयो मोजां बाथ्रा दि दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि माबाखौ खोथियाखौ फोजेननाय बायदि जाबाय। किन्तु बे हाबाफारिखौ जों लाखिबाय थानो हानांगौ। जोंनि जिमान आफादफोर दङ, बर' साहित्य सभायानो होन बा बर' फरायसा आफादानो होन, जिमान दङ आरो आफादफोर, जेरैहाय आइजो आफाद दङ नङा होमबा जोंनि गेजेराव, मा होनो हारिमु आफाद दङ, बायदिसिना आफादफोर दङ। बर'नि गेजेरावनो आफादफोरनि संख्या गोबांथार दा। जोंनि आफादफोरा बे गुन गोनां सोलोंथाइनि बिथिंखौ बा आयदाखौ बुजिनांगोन आरो बेनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइया केवल फरायसालियावल' नङा, जेरावबो गोसारनांगोन आरो जेरावबो गोसारनांगोन बेयो। दा मोजां बाथ्राया बेनो जे जोंनि लाइमोन सावरायमेलाव दा जोङो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा आयदा हिसाबै, टपिक हिसाबै हमना लादों एबा होदों। बिनि बागै जों आरो बांसिन सावरायनो होननानै, नङा होमबा? बे मोजां लिरनानै लायो कुइसनफोरखौ। बेखौबो जों आइडिया गैयामोन बे समाव, जों मिथियामोन बेबायदि खालामजायो ओरैनो। दा मालाय बिथांमोना गिदिर गिदिर मानसि, जों थालांबाय बहाबा। नायलाय माबायदि समखौ बाहायदों मानसिफ्रा, माबायदि समखौ बाहायोब्ला माबोरै गोजौआव थांनो हायो। गोसोआव लाखिथार बेनो बाथ्राया जे समखौ जुदि जोङो मोजां बाहायनो हायोबा जोंबो जाफुंसार सुबुंफोरनि लिस्टआव गावखौ दोननो हागोन। दिनै जोंनि बर'नि गेजेराव सोरबा गभर्नर जालायलायबाय नङा होमबा, आरो सोरबा IAS अफिसार जालायलायबाय दंसै, गोबांनो अनेक गिदिर गिदिर अफिसार दंसै। बिथांमोना माबोरैहाय जाहैनो हादों? जों बायदिनो थासारिजों बिथांमोना थांदों, जों बायदिनो गामियाव जोनोम मोन्दों, जों जेरैबायदि फरायसालियाव दा फरायदों बिथांमोनाबो बिदि फरायसालियावनो फरायदों। नाथाय जाफुंसार सुबुं माबोरै जाहैनो हादों? समखौ मोजाङै बाहायदों। सम बाहायनो हानाय गोरों जानायजों खोथा। जुदि समखौ मोजां बाहायनो रोङोबा
जों जाफुंसार सुबुं जाहैनो हागोन। दिनै बिनि उनाव देहा मोदोम नङा होमबा आरो बेनिफ्राय गोसोखौ जों बोरैहाय बहा दोनगोन बेजोंबो खोथा। जोङो अनेक बाथ्रा साननो हायो, गाज्रिबो साननो हायो, नंबां जाबांबो साननो हायो, खामानियाव गैथारिबो साननो हायो। माब्लाबा जों खामानियाव गोनां हिसाबैबो बाहायनो हायो जोंनि गोसोखौ, नङा होमबा? बिदि एक्सपिरियेन्स दंना गैया एसे मोजां खामानियाव बाहायनाय गावनि गोसोखौ? नोंथांमोना गम मोनगोन जेब्ला जोंनि आनजाद जायो नङा होमबा, फरिखा फैयो, फरिखायाव नोंथांमोना मा खालामो? बिनि आगोलनिफ्रायनो गोबां फरायो नङा होमबा, बेखौ क्वालिटि टाइम होनगोन। आनजादाव फरायनाया क्वालिटि टाइम। फरायसालियाव थांनानै फोरोंगिरिनिफ्राय मोजां सोलोंनाया समखौ ओरैनो हगार हरालासिनो मेथ्स फोरोंगिरिया मेथ्स फोरोंनायखौ बुजिनो नाजानाय, साइन्स फोरोंदोंबा साइन्स फोरोंगिरिखौ बुजिनो नाजानाय आयदा। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि मानिनां बिनय मुसाहारि बिथाङाबो गावनि मेहेरगोनां बिबुंथिजों हाबाफारिखौ जोबोद समायसारहोनो हादोंमोन। जोबनाय बिथिङाव बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जाफुंसारो आरो खोनासंगिरि रायजो राजाफोरा जागायनायनिफ्राय जोबजासिम गोजोनहै बाहागो लानानै हाबाफारिखौ गोजोनहै जाफुंसारनायाव बयबो मदद होदोंमोन। बे हाबाफारियाव गासै 300निबो बारा सोलोंसा लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन।